বছৰৰ তলৰ কিশোৰ আৰু শিশুসকলৰ বাবে আছে ডাঙৰ খবৰ। এতিয়াৰ পৰা 18 বছৰৰ তলৰ শিশু আৰু কিশোৰে ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব সোশ্যাল মিডিয়া। সোশ্যাল মিডিয়াত কোনো একাউণ্ট থাকিব নোৱাৰিব, ধৰক ফেচবুক, হোৱাটছআপ, ইনষ্টাগ্ৰাম, ইউটিউব ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব 18 বছৰৰ তলৰ কিশোৰ আৰু শিশুৱে ব্যৱহাৰ কৰিব নোৱাৰিব। যিহেতু 18 বছৰৰ তলৰ শিশুসকল বা কিশোৰৰ মাজত অপৰাধ প্ৰৱণতা বৃদ্ধি পাইছে, গতিকে অপৰাধ প্ৰৱণতা ৰোধ কৰিবৰ বাবে এয়া বিশেষ পদক্ষেপ গ্ৰহণ কৰা হৈছে। গতিকে हेलो एवरीवन, गुड मर्निं टू ऑल। लोगोफोर आङो फुंबिलि समावनो भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय आरो नैबे समावहाय आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय लोगोफोर। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायाव जागोन मिथिखाबाय, टाइटेल बा बेबायदिनो थाम्बनेलावहाय नायनानै। तो बिदिब्ला गोलाव खालामा जागायलांदिनि। इन्ट्र'आवहाय आङो क्लिप्स होनानै होदों मोनसे, तो बे क्लिप्सनि सायाव सावरायग्रोनि। जोङो नुनो मोनखाबाय बेबायदि भिडिअसफोर ओंखारबाय थानायखौहाय, जेरावनाखि ससियेल मिडियायावहाय दिनै 18 बोसोरनि सिङावबो गोबां इउज खालामो। तो सोरखौथो लाखिनो ना, तो मबाइला बयनिबो आखायाव थाखायो, तो बयबो इउज खालामो। दा जों बेबायदि गाइडलाइन्सफोर फैबाय थानायखौ नुनो मोनदों। माब्लानिफ्राय लागु जागोन दा बेखौ मिथिथ'वा बांद्राय मोजाङै ना, नाथाय लागु जानो थांगासिनो दङ। उन्दै उन्दै माने 18 बोसोरनि सिङावहाय बेबायदिनो फेसबुक, इन्स्टाग्राम आरो इउटिउब बेबायदि माने सलायनो हानाय नङा, आइडि खुलिनो हानाय नङा जाहैदों ना। तो नायनोसै बेसेबां थाब लागु जायो ना, जोंनो समा खिन्थागोन, बयबो मिथिखानाय। तो बिदिब्ला जोङो नेनानै थानोसै। आरो लोगोफोर, आङो नैबे जिथुनिखि थाम्बनेलावहाय लागायदों, निश्चय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखादों आरो गोसारगासिनो भिडिअ। बेबायदिनो जोंहा बाहेराव फैनाय तामिलनाडु, केरेला, बेंगलर बायदिसिना गोबां भिडिअ ओंखारगासिनो दङ। तामिलनाडुनिफ्राय थांनाय बेबायदिनो लामायाव बेबायदि आन्दायनाय बा बेबायदिनो बबावबा ससेयाव ओंखारब्रनानै ना बेबायदि आन्दायनाय आरो सोरखौबा बेबायदि मोनफिननाय जोङो निउसफोर नुनो मोनदों। बेबायदिनो हावरायावबो मोनफिननाय आरो बेबायदि कयम्बटूर बेखिनियाव माने आन्दायनानै थालांनाय बेबायदि जोङो निउसफोर नुनो मोनगासिनो दङ। नाथाय आन्दायोब्लाबो जुदि कयम्बटूरावनो थालांदोंबा जोङो कन्टेक्ट थायोब्ला तो खामानिफोरा गोबां मोनो आरोना। खामानिनि आंखाल गैया, अभाब गैया बाहेरावहाय, आरो फैसानिबो माने अभाब गैया आरोना। तो मावनो हायोब्लानो मोनो। नाथाय नंगौ थिकादार बा कन्टेक्ट बा एजेन्सि गोबां सोलियो बाहेरावहाय। दिनै तामिलनाडुआवल' नङा, केरेलायावल' नङा, जेनेबा गवा जेरावबो सोलियो। खालि एजेन्सिनो माने बिनि कन्टेक्टआवसो जोङो खामानिफोरखौहाय मावनो हायो। डाइरेक्ट फैनानै माने कम्पानियाव हाबनो हाया आरोना। तो नङाबाथ' कम्पानियाव हाबनो हायोबा आरोबाव माने सेलारिया फैबावो, नाथाय जोङो डाइरेक्ट हाबनो हाया। तो एजेन्टनि सिङाव मावनो गोनां जायो, कन्टेक्टनि सिङावहाय। तो मा बुंनो, दा बेथ' आरो थाखासिगोन। दा कन्टेक्टआ ओरै लकेलनिफ्रायबो थाबाय आरो जोंनि आसामनिबो दं, गोबां दाब दाब जायगाफोरनिफ्राय दङ। बेबायदिनो बर'फोरबो दङ थिकादार बेबायदि कन्टेक्ट सलायगासिनो। दा जोंबो बेबायदिनो कन्टेक्टनि सिङाव दङ। आङो बेनिनो लकेल कन्ट्रेक्टर तामिलनाडुनि। आं जि जायगायाव दङ बे स्टेटआ तामिलनाडुआव दङ। स' तामिलनाडुआव थानाय हिसाबै आङो दिनै नैबे ब्लगखौ लानानै फैनाय जादों लोगोफोर। तो गोबांथार भिडिअसफोर नुनो मोनदों। निस्सय नंगौ, बेबायदिनो बाहेरावहाय गोबांथार जाथायफोर जाया नङा। माब्लाबा सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारनाय, सोरबा गोसोथोलायनाय बायदिसिना। नाथाय आङो नैबे हिन्जाव खारनायनि सायाव भिडिअ बानायनो माब्लाबाबो गोसो गैया आरो बानायनोबो सानाखै। मोजां नङा बेफोरो माने ना। तो जोङो बाहेरायाव फैदों, गावबा गाव जुदि जोङो थिग थानो हायोब्ला जोङो जेबो नङा। आरो जोङो माइन्डखौ सेट खालामनो हानांगोन दै फार्स्ट। माइन्ड सेट खालामनो हायाबा जोङो बाहेरायाव आर्निं खालामनो हाया। तो माइन्ड सेट खालामनाया फार्स्ट। जोङो सेटआप खालामनो हाथारनांगोन, नङाबा जोङो
आर्निं खालामनो हाया बाहेरायाव जोङो सैमा बायदि रायजाबाबो सहायनांगोन आरो माब्लाबा अनारजोंनो जा माब्लाबा सोरजोंबा सुपारभाइजारजोंनो जा सोरजोंबा माब्लाबा बेबायदिनो वार्कारफोरजोंनो जा जोङो बेबायदि दावराव दावसि खालामनो नाङा आरो सहायनानै सैनानै जुदि थावरिनो हायोब्ला बाहेरायाव रां दं आरो जुदि बेखौ थावरिनो हायाब्ला जोङो मालाबा नांलायगोनबो मालाबा बुलायनायाबो जागोन आरोना थ' बेखायनो जोङो फार्स्ट माइन्डखौ जोङो सेटआप खालामग्रोनो हानांगोन नङाब्ला जोङो बाहेरायाव आर्निं खालामनो हाया थ' बाहेरायाव फैनाय हिसाबै एसेबाबो एक्सपिरियेन्स दङ आरो आवगोलावबो बेबायदिनो फैदोंमोन थ' आरो दा फिन खेब आङो बाहेरायाव दंफैबावो जों थानायाव जेबो प्रब्लेम गैया आरो बेबायदि जेबो समस्या गैया आरो जों थानायाव बेबायदि आसामनि बा बबेनिबा बेबायदि हिन्जावफोरबो गैया बा बेबायदि सिख्लाफोर गैया आरोना नाथाय आङो नुनो मोनदों तामिलनाडुआवहाय गोबां दङ बर'फोरल' नङा फ्राय बर'फोरल' नङा आरोना बाहेरायावहाय माने बुंनो थाङोब्ला आसामनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदि दङ ज्राव ज्राव लोगो मोनो जेथिं माने ओंखारोब्लानो लोगो मोनखायो आरोना नाथाय दा मा बुंनो गोबां समाव गोबां बिदिनो दिनै बाहेरायाव फैयोबा मा जायो जोङो बे हगारनानै दोननाय मोसौ सारानफोर बायदि बोरमा सारानफोर बायदि गोसोआ जिमानबाबो उदां जायो बाहेरायाव फैयोब्ला थ' फ्रिदम जेरै मेरै गावनि गोसो बायदि जायोना थ' बेखायनो जोङो एसे माने सानै हयै जोङो एसे मेलेमखौबो ब्रेनखौबो एसे बाहायनानै थायोब्ला मोजां जायो आरोना लोङै जायै दुन्दाखाल खालामोबा एसेबाबो प्रब्लेम जायो आरो बिखेखके आङो बेखौसो बुंनो सानो आङो सोरनिबा बेबायदि गेजेरावहाय हाबनो सानाखै आरो आङो बुंनोबो सानाखै भिडिअस नुनो मोन्दों एन्टि ब्रह्म थ' इउटुब चेनेलावहाय स' बिथांनि क्लिप्सखौ आङो एसे दैखांनाय जाबाय निस्सय गाज्रि मोननो नाङा आरो बेबायदि हिन्जाव खारनाय बायदिसिनाफोरा जाया नङा ना बेबायदि खामानि मावनो लाना थांखो हा सोरनि हिन्जावखौ बेबायदि नोङो सोरनिबा हिन्जावखौ नोङो जानला मोनला बिना पारमिसनाव फिसाइजों बा न'खरजों सावरायालासिनो दस्रा हिन्जावखौ नों बेबायदि खबर गैया लाना थांनो हागोन नामा बिसि फिसाइ बिसोरो सानैनि गेजेराव जि जालाया नोंहा बेयाव हाबनांगौ दरखार गैया बिसोर सानैजों जि जालाया नोङो बादा होदों बादा होसेयाव मानियाखै नोंनि कम्पानियाव थादों जेब्ला नोंनि खामानियाव थादों ना मानियाखैब्ला होखारहर नोङो बिदि साननांगौमोन नोङो नाथाय नोंना जे हिन्जावखौ लानानै खारखुमानाय बे बाथ्राया जायाखै नङाना थै साला बिदि जायो बेखौनो बुङो मालायनि संसार सिफायना होग्रा मिथिबायना आरो बे हिन्जावा मालाय लाजिनाय गैया सासे हिन्जाव गारजा खानाय हौवाजों मा होननानै थाहैनो नागिरो लासिं सिंलाय गोबां जोङो आवगोलनिफ्रायनो नुबोगासिनोखा नंगौ दा बिथाङा भिडिअस लाबोगासिनो दङ मोनसे बेबायदिनो हिन्जाव लानानै खारनाय जाथाय ओरै घग्राजुलि साइडनि होननानै बुंदों नामा खावला सेन्टार ना मा सेन्टार जायखिजाया जियानो हक आंबो बेवहाय हरै साइडनि मानसिफोर लोगो मोनफैदोंमोन दा आं नाम साम बायदिसिना जेबो मेनसन खालामनो सानाखै आरोना बेबायदिनो बर'फोरबो थिखादार मावनानै दंफैयो दा जियानो हक लानानै खारनाय जाथायाथ' जालांबाय आङो सोरनिबा माने गेजेराव हाबनानै बाथ्राखौ आङो बुंनो सानाखै आरो नामबो आङो मेनसन खालामनो सानाखै लोगोफोर दा लोगो मोनदोंमोन सोर माबायाव थायो रावखौबो जेबो मिथिया आरो बेबायदिनो गोबांथार बर'फोर लोगो मोनदोंमोन ना आङो नामबो मिथिया आरो मानसिफोरखौबो बांद्राय माने मोजाङै सिनाया नाथाय लोगो मोनदोंमोन आरो गोबांथार बर'फोर दा बेबायदिनो कन्टेक्टफोर सालायगासिनो दङ आरो मा बुंनो हिन्जावफोर खारनायाथ' आरो गावबा गावनि सायाव जायो दा खालि दायाथ' हौवानिबो नंजोबा आरो प्लास माने हिन्जावनिबो गोरोन्थि थायो आरो बेबायदिनो खायफायाथ' आरो सुबिदाखौ लाखागोन नाथाय साबधान जानाया गाव गावनि सायाव आरोना थ' फार्स्ट फैजेननायाव जोंबो सैमा बायदि जादोंमोन जोंखौबो माने बेबायदिनो गोबांथार बाहेरनि मानसिफोरा गोबां बाथ्रा बुङो एसे फुराना जानायफ्रा माने एसे बांसिन देखायनो नागिरो आरोना थ' एसे माने पात्ता होआ खालामो सैमा बायदि माने एसे बेबहार खालामो आरोना नाथाय जोङो जेब्ला सेटआप जालांनो हाबाय कम्पानियाव हाबनो हाबाय थ' बिनि उनावहाय जोंबो दिनै माने टेनसन गैयै बायदि सोलिगासिनो दङ फैसानिबो अभाब गैया खामानि मावोब्लानो मोनो बिबानो मोनो आरोना थ' आराम सोलिबाय थानो हायो जोंनियाव आसामनि बेबायदि सिख्लाफोरबो गैया खालि माने जोंनियाव हौवाफोर गोजाल'सो थ' आं थानायावथ' माने आसामनिबो गैया खालि आंल'सो होनना बुङोब्लाबो भुल गैया आरोना दा जियानो हक आङो बेखौसो खावलायनो सानो सोरबाफोर बेबायदि फेमिलि गोबां नागिरो बाहेरायावहाय फेमिलि थायोब्ला माने खामानिया लं मावनो हायोना गोबाव सम मावो थ' बिनि थाखायनो फेमिलि नागिरो नाथाय दिनै खायफा मानसिफोरा खालि बाहेरायाव फैनानै गोसो थोलायनाय
आरो रं नाम्बार खालि बेखौल'सो माथा मारियो नाथाय बेबायदिबाथ' जानाय नङाना थ' दिनै बदनाम जायो आरो खालि बर'नि गेजेरावल' बेबायदिना दिनै जों बाहेरायाव फैदों नंगौ गोसोआ उदां जायो हगारनानै दोननाय मोसौ सारानफोर बायदि जायो नाथाय जोङो एसे सानै हयै जोङो थानांगोन आरो गोरोन्थिया जायो बेबायदिनो गोबां समाव ना संसार जानायनि बेलायाव थाखा फैसानिफ्राय लानानै बायदिसिना खेथ्रआव जोङो माब्लाबा हौवा हिन्जावबो जायो आरो माब्लाबा गुबुनजोंबो जायोना बेबायदिनो नाथाय बेखायनो बाहेरायाव फैयोब्ला एसे सेफ जानांगौ आरो बिखेकके बेबायदि माने सिख्लाफोराथ' आरो भुलावबो फैनो नांखाया बाहेरायावहाय आं बेखौ खावलायो नाथाय फैयो दा मा बुंनो जोंनि जायगायाव गोबांथार बेबायदि अभाब नंगौ मानिदों जोंबो बेखायनो दिनै बाहेरायाव फैनो गोनां जादों बेबायदि मोनसे खामानि गैया ना दङब्लाबो जोङो माने मावबाय थानो हाया आसामाव अखा हायोब्ला खामानि स्टप जायो नाथाय कम्पानियाव अखा हायोब्लाबो खामानिया बन्द जाया लागातार सोलिबाय थायो आरोना थ' जोङो दा मा बुंनो बे हिन्जाव खारनायनि जाथायाव हिन्जाव खारनायनि सायावहाय आङो बांद्राय बुंनो सानाखै खालि आङो बेखौल'सो खावलायनो सानो सोरबाफोर बेबायदि फैनो सानोब्ला बाहेरायाव गोदानैहाय आरो बेबायदि फेमिलि लानानै एथबां इजियाव फैनाङा जेरावनाखि मोजां एजेन्ट नङाब्ला आरो मोजां कन्टेक्ट नङाब्ला माने गोबां नोंखौ गोदै गोदै खोथा बुंगोन मोजां खामानि होगोन बायदिसिना नोंखौ बुंगोन बुरखायगोन नाथाय बिराद साबधान जा इमान सहसाव फैनो नाङा आरोना थ' गाज्लिनगोन नङाब्ला आरो पुरा एकदम माने फाल्तु बांसिन फाल्तु आरो आङो बेखौ खावलायनो सानो सोरबाफोर फैफेरखायियाथ' फैनो नाङा नाथाय जायफोरा माने मिसुट जाखाबाय हाबा जानानै बेबायदि माने एजफोराबो जाखाबायना 45 गाहामसिम थ' बैसो जानायफोरा जोङो फैनो हायो फेमिलिबाबो जेबो प्रब्लेम गैया जोङो फैनो हायो नाथाय बेबायदि उन्दै उन्दै बैसोआव जोङो हाबा जागोन आरो बाहेरायाव फैगोन जोंहा माने साननाय हनायफ्रा जिमानबाबो सोलायो गोबां मानसि लोगो मोनो ना बाहेरायावहाय ना थ' बेनि थाखायनो गोसोफ्रा उरां फारां जायो थ' गोबां थाखा फैसाफोरबो जोङो दांनानै बेबायदि गोसोफ्राबो बायोना थ' सोरजोंबा खारफानाय बायदिसिनाफ्रा बेबायदिनो जालाङो आरो मबाइलनि जुग मा बुंनो दा लोगोफोर आं बेखौसो बुंनो सानो जोङो माने इमान सहसावहाय बाहेरायाव हिन्जाव मानसिफ्रा माने फैयाबाबो मोजां आरोना नाथाय सोरबा फैनो गोसो फैनो हागोन खिन्थु माने इमान इजियावहाय फैयोब्ला माने मोजां नङा कन्ट्रेक्टारफोरखौबो एसे माने मोजाङै मिथिखानाय जानांगोन आरो एजेन्सिफोरखौ मोजाङै मिथिखानाय जानांगोन आरो मोजां खामानि आरो मावखानाय एक्सपिरियेन्स थानाय बेबायदिबा जेबो प्रब्लेम गैया आरोना थ' गोबां समाव गोबां जायो मा बुंनो दा आङो हिन्जाव खारनायनि सायाव बांद्राय बुंनो सानाखै लोगोफोर गोबांफोरा गोबां बुंहरो ना थ' बिनि थाखायनो आङो बेबायदि भिडिअसफोरखौ बानायनोबो गोसो गैया थ' नाथाय आंबो लोगो मोनदोंमोन ओरै खावब्ला सेन्टार साइडनि आरोना लोगोफोर बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामला आरो मोनसेबाव बेनो जाहैबाय जोङो थांनाय समाव बाहेरनिफ्राय एसे हुसियार जानानै थांनांगौ गारिफ्रावहाय आरो मोजां बेबायदिनो जोङो एसि बायदिसिनाफ्राव नङाब्लाबो जोङो नैबे जोंहा स्लिपारावहाय बेबायदिनो कनफार्म टिकेट खालामनानै थाङोब्ला जेबो प्रब्लेम जाया आरोना थ' आङो बेखौनो बुंनाय थाबाय जेबो प्रब्लेम गैया लोगोफोर बिदिब्ला बांद्राय गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय